गिबियावबो बेबादिनो बैसागु फोरबोखौ जों फालिबोदों। जोंहा देग्लायनि बोसोरनिया 6थि खेब जों रंजालि बैसागु फालिदों। बयबो उन्दै ओनला रायजो राजायैनो ओंखारनानै बैसोगोरा बयबो दं। जों बेफोरखौ फालिदों आरो जों लोगोआव लाफादों जोंनि बयनिफ्रायबो देरसिन बैसो जानाय सुबुं। जों बिसोरखौ आर'नाइ गांसेजोंबो बरायनानै मान बावदों आरो उन्दैफोरखौ बिदिनो गेदेरखौ बोरै सनमान होनांगौ बोरै मानांगौ बेफोरखौ जोङो फोरोंदों। जाहाथे आथिखालाव बेबादि माबायाव मा होनो बेखौ जों प्रग्रामफ्राव आवगायनानै लांनो हायो। बिनि थाखाय जों बिसोरखौ सिक्का होनाय बादि मोनसे माबादों आरो रायजो राजाजों जों बेखौनो बयखौबो गावनि मन्तब्यखौ लाखिनो थाखाय जों बे प्रग्रामखौ माबादों। जाहाथे आरो मोजां जालाङो बेनि थाखाय जों मोजांनिफ्राय मोजांसिन साबसिननिफ्राय साबसिन खुंनो हायो। बिनि थाखाय जों बे प्रग्रामखौ लादों आरो मोजाङै जालाङो बेखौनो जों मा आयदा लादों? आयदायाव जोङो सिगांनिफ्राय जेनेबा जोङो कनफारेन्स लानानै सावरायमेल लादों। सावरायमेलाव बिदिनो मोजां गाज्रि रायजो जानायनि खोथा, गथ' गथाय फोरोंनायनि खोथा, बैसागु खुंनाय खोथा, बैसागु फोरबो फालिनाय खोथा बेफोरखौ सावरायजोबनानै बेनिफ्राय लोगोसेयाव मोसाग्लांनाय, रंजानाय, खेला धुला आरो हांसो हमनाय, थालिर बिफां गाखोनाय, गथ'फोरनि दुरुं बोनाय बेफोरबायदि आयदाखौ लादों जों। आरो मोनानि समाव बिदिनो सेंग्रा सिख्ला बा गथ' गथायफोरनि बेफोरनि थाखाय कालचार प्रग्राम बे प्रग्रामखौ लाफानाय जादों। आरो दा जों दिनैहाय अखा हानानै हयथ' समाया जोंखौ बिराद हेफाजाब होआखै। बेनि थाखाय जों प्रग्रामखौ थिग मथ' बा सालायनो हायाखै। जों बेहायनो एसे उसुबिदा जादों आरोखि। जों गोरोबहोनो हायाखै समायखौ। रंजालि बैसागु दिनैहाय दुलिगाव गामिनि रायजो राजाफोरखौहाय मा खावलायगोन? आं बेखौनो खावलायो जाहाथे आथिखालावबो जाहाथे बेबादिनो जोङो बयबो बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोंनि बर' हारिनि जिहेथु बैसागु बेखौ जों जाहाथे रंजा बाजायै नांलाया खमलाया जाहाथे उन्दैया गेदेरखौ, गेदेरा उन्दैखौ सनमान होलायनानै बयबो जों मोजां सासे समाजाव बा हारिनि जों बांसिन समायना बा बुजिनासिन बा बैसागु फालियो होननानै जाहाथे आं बेखौ फोरमायनो सानदों आरो। जाहाथे बयबो बे खौराङा बयनावबो थाङो। जोंनाव नांलाय खमलाय बा जिखुनु बिदि माबा जाया होनलायनाय बादि बेखौनो आं बुंनो सानो। गिबियावनो आङो टिभि चेनेलसिम गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिग्रोबाय। दुलिगाव गामिया जेनाखि बैसागु फोरबोखौ फालिदों बियो नैबे 6थि। बेखौ जोङो ओरैबायदि फालियो जाहाथे गेदेरा उन्दैखौ अननाय, उन्दैफ्रा गेदेरखौ मान सनमान होनाय, खुलुमलायनाय आरो जयैनो जोङो मोनसे गामिनि हिसाबै मावग्रा दांग्रा दुखु सुखु सावरायलायनायनि गेजेरजों जानाय लोंनाय खौसेयैनो जोङो बेखौ रंजा बाजायै गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। मा फोरमायगोन दुलिगाव गामिनि रायजो राजाफोरखौहाय फैगौ आरो बैसागु दंबावो बिथांमोननिसिमहाय मा खावलायगोन? जोबोद गोजोनथाव रायजो राजाफ्रा जेनाखि आग्रहै जाना ओंखारदों, गानै जोमै रंजा खुसियै मिनि खुसियै बयबो बाहागो लादों। बेखौ नायनानै आरो उननि फैगौ समफ्राव जोङो साबसिन हामसिनै खुंगोन। जेरै बैसागु रंजानो जोंनो खाम, जथा, सिफुं, सेरजा नांगौ, बेफोरखौ बुथुमगोन, खुगा मेथाइ खनगोन, रोजाबगोन। बेबायदिनो जोङो फैगौ समफ्राव खुंनो नाजागोन। आरो आं बेयाव नुनो मोनदों जे जेनोखि SSL एग्जामिनेसनावहाय फार्स्ट उथ्रिसारनाय गथ'फोर दङ बेवहाय बिथांमोननि सायावहाय मा फोरमायगोन? आरो जे नेक्स्ट जेनेरेसनावहाय आरो बेफोरबायदि गथ'फोरखा फार्स्ट डिभिजन लाखिनो नाजादों। बिनि सायावथ' बुंनांगौ गोबां दङ। जोङो साफ्रोमखौबो जोङो बरायनो होननानै आं मिजिं थिदोंमोन आरो दा जोंहा माखासे उसुबिदानि जों हाजोबाखै। नंखायनो थुलुंगाथाव होनाय बायदियै जोङो जायनाखि फरायसा साबसिन नाम्बार मोनदों बेखौ जोङो आर'नाइजों मान बिलाइ बावदों। बेजों लोगोसे जोङो दंबावो हाई सेकेन्डारि, डिग्रि, मास्टार डिग्रि फरायनाय, इन्जिनियार फरायनाय बेफोरखौ जोङो
बरायनो गोसो दंमोन आरो गोदान गोदान जोंहा गामियाव साख्रि मोननाय दं बिसोरखौबो जोङो बरायनांगौमोन उननि समफ्राव जों बिसोरखौ बरायनो नाजागोन दानि जाखांफुनाय गथ'फोर स्टुडेन्ट बिथांमोनखौहाय लेखा फरायनायावहाय माबायदि साजेसन होगोन बेथ' जोबोद माने समजों थासारिखौ नायनानै जोंनि साफ्रोमबो गथ' गथाय फरायफुनाय गथ'फ्रा माने नाजानांगोन मबाइल आरो जेनेबा रंजानाय बाजानायाव गोफोआलाबानो इयुनखौ सिन्था खालायनानै जाहाथे बिसोरो बिमा बिफानि मान सनमान लाखिनो गामिनि मान सनमान लाखिनो गाव गावखौ गसंथा होनो गोसो होनानै फरायोबा मोजां आं बेखौनो सासे फोरोंगिरि हिसाबै खावलायदों आरो आसा खालामदों साफ्रोमबो जाहाथे उनफ्राव साफा साफा जाफुंसार जानो हायो इयुनावहाय दुलिगाव गामिनि रायजो राजाहाय माबोरै संसार जालांनांगौ आरो माबोरै गामिखौ थियै लाखिनांगौ मा मेसेज खालामगोन गामिनि जानानै नोंथाङा बेखौथ' नुदों गोदोनिफ्राय सोलिबोनाय जोंनि दुलिगाव गामियाव आबाद मावनानै सोलिबोनाय साख्रि बाख्रियाथ' खम मावो जाहैबाय नंखायनो दा जोङो गोदान जुगनि गोदान टेकनिकजों आबादफोरखौ मावनो नाजानांगोन जाहाथे जोङो मालायनि सायाव मैगं थाइगं बायनानै सोनारनाङा मानो होनबा जों नुदों जेनाखि गोदान गोदान माने मुलि होनानै आबाद दिहुनदों बाजाराव फाननो थाखाय बेफोर माने गिख्रांथाव जादों जानायाव नंखायनो जों जाहाथे गाव गावनो मावनानै अर्गेनिक मैगं थाइगं दिहुननानै लानो हायो आरो गामियाव गोग्गो थासारिखौ जोङो गाव गावनो दाना लानो हायो बेखौ आं आसा खालामदों आरो